हेलौ लोगोफोर दायो आङो शुटिंआव थांनो ओंखारदों फिल्म शुटिं जागोन दिनै बे शुटिंआवनो लोगोफ्रा लेंहरनाय लेखा आङो थांनो ओंखारदों दा थांनायजों लोगोसे आं दिनैनि बे शूटखौ एसे एनै नोंथांमोननो बे ब्लगनि गेजेरजों दिन्थिलांगोन आसा खालामो नोंथांमोना मा नोंथांमोना नायनानै ला बे दैया पुरा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिमनायाव गोग्लैयो गोबाङानो हाखुवा होननानै बुंब्ला मिथिया गोनो गोथो जायो बोरसि होननानै बुङोब्ला बांसिन मिथियो थेवबो बियो दैमाया हाखुवा दैमाब्लाबो बियो बोरसिजोंनो कानेक्टेड माने कानेक्सन दं